खनसे थग्रोना बग्रोन सब बे गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ थरनै सोना होगोन आं सिबाय बिसोरखौहाय नैबे मोसौजोंनो मा रिजायनो हायो जे बिसोरो मोसौआनो होननानै बुंनो गोनां जागोन मानोना बिसोरो जेसेबां बुं जेसेबां राय बिसोरो ओरैनो दसे मोजां जानो सेस्था खालामगोन गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान आपडेट भिडिअखौ लानानै फैफिनलायबाय आरोना लोगोफोर थ' जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौबो सोरनिबा फेसबुकनि दारै नुदोंबो जानो हागौ सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोला बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ आरो बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' बे समावहाय नोंथांमोना मैया दाखालिसो जिहेतु ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जानो हागौ मोनसे भिडिअनि भाइरेल जादों आरोना लोगोफोर जिहेतु थग्रुन बा कनजितानि फिसाय बा हौवायाहाय निजेरा सिस्टारनोहाय माने लन्थं भिडिअ खालामनानै हरदों जाहैदों आरोना लोगोफोर माने लन्थं माने आन्डारपेन्ट गाननानै भिडिअ खालामनानै बिथांनो वाट्सएपआवहाय भिडिअखौ खालामना हरदों बिदि जाहैदों आरोना लोगोफोर थ' बेखौ लानानै दिनै ससियेल मिडिया सानैसो सुबुङाहाय खेंफोरथि होदों आरोना लोगोफोर थ' बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों जिहेतु कनजितानि फिसाय बा थग्रुना मानि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ भिडिअखौ खालामनानै बिथांनो हरनो गोनां जाखो थ' बेखौ लानानै दिनै नैबे ब्रादाराहाय रिटर्न ब्रादारा बिथांखौ खेंफोरथि होदों आरोना लोगोफोर मा राव लानानै बिथाङा दिनै बेफोरबायदि रिप्लाइ होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला बिथाङा मा बुंखो खनसे थग्रोना बग्रोन सब बे गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ थरनै सोना होगोन आं सिबाय मा भेक्सिनखौ नोंबो बारा लालायबाय नामा थार्ड दस जाबाय नामा नोंना भेक्सिना हा बेनि थाखायनो गरम जानानै खुदलाबायलायबाय साला नोंनि गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ थरनै सोना होगोन आं सिबाय गोदाव सोरावनो मा बिस फैथारासै नामा बेनि थाखायनो लंपेन्ट खुदलाबायनानै भिडिअ बानायलायबाय हा गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ सोना होगोन आं मिथिबाय खोथा A few moments later जेब्ला मानसिया फुटबल गेलेयो फुटबल गेलेनायाव जाफोर नियमफोर थायो बे नियमखौ जुदि भंग खालामनानै आयेन बारसिनानै जुदि बलखौ गेलेयोब्ला बियो रेड कार्ड मोनो आरो जेब्ला बियो रेड कार्ड मोनो बियो प्ले ग्राउन्डनिफ्राय बियो मा जानो गोनां जायो बाहेर जानो गोनां जायो दा थिग बेबायदियै नैबे थग्रोननि भिडिअफोरखौ आंनो हरदों गोबाङानो हरदों आरो बुंहरदों आदा फंनैसो बुंदो होननानै दिनै बिथांनि बेलायावहाय आं बेखौसो बुंनो इच्छा खालामदों बुंनांगौखौ बुंखाबाय गोबां बार आरो नुवाखै नङा बिसोरो भिडिअखौबो नुखाबायबो नाथाय बिसोरो माखौ लानानै सोरजों चेलेन्ज नांनानै बेबायदि भिडिअ बानायबाय थायो आंथ' जेबो बुंनो हाया आरो हमदांनाबो मोना आङो बिसोरो ओरैबायदि जातनि मानसि जेब्ला जों मोसौखौ नांगोलाव जुंगालाव जुरिनानै जेब्ला जों हालेवो अब्ला मोसौआ थाबाया जाब्ला जों बुयो आरो जेब्ला मोसौखौ जों बुगोन अब्ला मोसौआ गोख्रैयै दसे थाबायगोन बिनि उनावहाय बुनायखौ बावगारब्लानो 1 मिनिट 2 मिनिटनि उनावनो बिसोरो बुनायखौ बावगारसिगोन बावगारनानै मा जासिगोन आरो बेबायदिनो लासै थाबायफिनसिगोन दा थिग बेबायदिहाय बिसोरखौहाय नैबे मोसौजोंनो मा रिजायनो हायो जे बिसोरो मोसौआनो होननानै बुंनो गोनां जागोन मानोना बिसोरो जेसेबां बुं जेसेबां राय बिसोरो ओरैनो दसे मोजां जानो सेस्था खालामगोन बेनि उनावहाय बिसोरो मा लोगो लोगोनो बे लामाखौनो लागोन बेवहाय बिसोरखौ बुंब्लाबो लाब गैया माने जेबोआनो गैखाया बेनिखाय आंनो हरनो नांला
बेबायदि भिडिअखौ नाथाय जायफोरा जोंनि मोजां बुंसेयावबो नेगेटिभ थट्स लानानै जोंखौ कमेन्ट हरो मैया मोनावसो नुदों आङो माखासे मेसेजफोर बैसोरबायदि मानसिफ्रा बिराद मोजां गियानि आरो बिराद फोरोङो बिसोरो मानसिफोरखौ बिराद मोजां मोजां फोरोंनो हायो बिसोरो बैसोरबायदि मानसिनो हर स' आं डिसाइड खालामबाय I have decided मा होननानै आं डिसाइड खालामखो मा होननानै आं थिरांथा लाखो जे आं आरो बेबायदि आं बुंनो इच्छा गैलिया सम फैयोब्ला माब्लाबानि समाव इम्पर्टेन्टलि बाथ्राफोरखौहाय आं बुंगोन नाथाय दानि समावब्ला बैसोरबायदि मानसिनो हर जायफोरा मोजां बाथ्रा बुंसेयाव जोंखौ गाज्रि नोजोरजों नायो आरो सासे मानसियाथ' आंखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे आंनि गोग्लैनायखौ नेनानै दंबाय थायो माने जे नों जे ससियेल मिडियायाव एफा मोजां मोजां बाथ्रा बुङो गोथौ बाथ्रा बुङो नेनानै दं नों सानसे माब्ला गोग्लैगोन नेनानै था आपत्ति गैया आं बेखौबो एक्सप्लर खालामगोन आं बेखौबो मिथिबाय ना बुंगोन आं सोर मानसिया आंखौ नेनानै दङ आंनि गोग्लैनायखौ देखायगोन आं बेखौबो नोंसोरनो मिथिबाय ना स' थग्रोन ना सौग्रोन ना बग्रोन आं सिनाया दे बिसोरखौहाय बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय थारैनो नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथां ब्रादाराहाय बिथांनि बागै थग्र'नि बागै मा राव लानानै दिनै खेंफोरथिखौ होखो आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै जाबायदि बुंनांगौ बिथां ब्रादारानो बुंफोरलांखाबाय खेंफोरथि होलांखाबाय नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि सुबुंफोरा गोबाङानो बेफोरबायदि माने मोनसे मोननै खामानिखौ मावदोंब्ला माने सिमा बारनाय बायदि बेफोरबायदि माबाया रुल्सखौ खालामलांनो हमलांबाय आरोना लोगोफोरा गावबा गावनो माने माब्लादि मा समावहाय गोरोन्थि खामानिखौ मावलांगोन बिथाङा सानस'नो हाया बुंस'लांनो हाया सानसे खालामब्लानो साननैबो खालामलांनो हागोन बेफोरबायदि बाथ्राखौ साननानै बिथांमोना इन्जय खालामनाया बारा जालांबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायावहाय आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावला नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायावहाय बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा बिबाय बेजोंनो आरो नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय